दिनै बे थुनलाइयारि आयदायाव खोनासंहोनो लादों गिबियै फोसावजेननाय हिजुथि ब्रह्मनि गावनो सुजुनानै खन्थाइ आवरायनायखौ। गोमानाय बुब्लिखौ सं दाननानै बेसेदि गोदै मिलौदोमोन बै बुब्लिया। हाथासि गोसोआ दाबोनो नागिरो, खाराव माराव जायो फाग्लि गोसोआ थांखांनाय बै समनि गोमानाय बुब्लिखौ मोनफिननो। बैसागु बोथोराव बर' गामि गेजेर गेजेर खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों हायलालाय हुइलालाय मोसानाय, आबिर सारफावनाय बर' गामिनि सोमखोर मिथिंगाजों समायफ्लेनाय नायगिरो आं दाबोनो बै समनि गोदै मिलौदो बुब्लि। राजा महाराजाफोरनि बै डिमापुर नोगोराव नेरसोन महरै थालांनाय बर' हारिनि बायखोन्दा नेरसोनफोरनि मोनफा मोनफा लिरसुंथाइ सुजुनो, सं दाननो नाजायो आं। जोहोलाव जोहोलावजोफोरनि बै समाव बर' हारिनि खौसेथिखौ नागिर नागिर सम आरो दंबायोसो हारिनि थाखाय उदांस्रि नागिरना सुथुरफोरनि आखायाव बोलि जानांनाय, गावनि जिउखौ हारिनि थाखाय बाउसोमना बयनिबो मेगनाव मोदै बोहैहोना मुंख्लं जानांनाय थार बिग्रायारिफोरनि आइथिंनि आगान नागिरनो उनसङो आं दाबोनो बर' हारिनि जारिमिनखौ गोदानै सुजुफिननो। उनदाहा जिंगा सिदों आं नोंनि थांनाय बै लामाजों नोंखौनो नायहर नायहर मेगनाव मोदै लाना आं गोग्लैबाय नोंनिनो नोजोराव दिनै नों आंखौ नागारना बेसेबा गोजानाव सहैबाय आंनि। नों आंखौ अनोना अना बिखौबो नोंल' मिथिगौ आं मिथिया, मानोना नोंनि गोसोनि साननायखौ नोंल'सो मिथिगौ आं नङा। थेवब्लाबो आं सानोमोन नों आंखौ जोबोरैनो अनो, जोबोरैनो मोजां मोनो, बिखायनो आं नोंजों खुद्रियोमोन, नोंखौ एसेयावनो बोराबोमोन। बिनो आंनि गोरोन्थि, नोंखौ अननो सानना आंनि खुद्रिनायनि बान्थाया दिनैसो बुजिदों आं। आंखौदि जाय अनो बैसोर सुबुंजों आं गोरलै बायदि, गोरलैनिफ्रायबो आं बांसिन। बि आंनि नोंखौ दुखु होनाय नङामोन, आं नोंनि अननाय हास्थायना नोंनि सिगाङाव आंनि खुद्रिनाय आरो बोराबफ्लानायसोमोन। नाथाय नों आंखौ दुखु होना बेसेबा गोजानाव आनज्रायलांबाय। नेनानै दं आं दाबोनो नोंखौ, नोंनि थालांनाय आइथिंनि आगाननि हाखौ आखायाव लाना बिखायाव बोजब बोजब। नोंदि आंखौ उनफिनना माब्लाबाबो नायहरफिनाखिसै। लाथिख' जालांनाय जिउ। बुहुमनि बुब्लि गिदिंनायाव सान आरो हर जादों, सेकेन्डनि उनाव मिनिट घन्टा। नै उजिदों नै गोमोरलांदों, बिदिन्थानि बोदोर फाखनाव समा होयो गासैनोबो जिउखौ सोलायनो थाखाय। नाथाय जिउखौ नैथि खेब मोना समखौ सोलायनो थाखाय। सांग्रेमानि मोस्लेर सोरांजों उन उन खारफालांनायाव लामा आन्दायो, खोमसिजों हाखराव गब्रायो। समनि आलेट जानायाव, गोदो गोदो उन्दुहाबना थानायाव, आगान सुरनो रोङैयाव बयनिख्रुइबो आं उन सिरि। मिथिंगानि दैमु निजोरा बोहैदों थाद'नाय गैयि, मिथिंगानि खान्थि फालिनो, बिदिन्थानि बोदोर फाखनजों गोरोबनो। नाथाय सुबुं आं बावसुलि, सानस्रियाल' जाखांफैयो गोर्बो सिथ्लायाव। सांग्रांथि गैयै आंनि जिउ आबाद, समजों लोगोसे जोथोन लानो रोङैयाव एम्फौ जाबाय, गुग्ला जाबाय। आंनि गोर्बोनि बाख्रिया दा लाथिख'। थेवबो नाजादों आं थांना थानो आंनि बे लाथिख' जानाय जिउखौ लाना। बे समायनाफुरि रायजोआव लाथिख' जालांनाय जिउनि माखासे गोमोथाव बिसम्बिफोरखौ गुफुर लेखा बिलाइयाव गालांनो नेरसोन महरै। बर' हारिनि थाखाय फै जों बर' हारिनि बयबो, बर' हारिनि गोजों गुफुर अखोराङाव गोमो गोथां गोजा गुफुर बायदि गाबजों जायख्लंनि समायना महर सोरजिनो। बर' हारिनि फोथारनि गरसे गरसे गोग्गो बेगर जाना फै जों बर' रावखौ गोसारहोनि। हासार गोनां थुनलाइनि फोथाराव ग्रोम ग्रोम रज'नानै फै जों बर' रावखौ गोसारहोनि। बर'नि थुनलाइ जारिमिनखौ बुहुमाव मुंदांखा खालामलांनि। फै जों फरायसा जाना गुफुर लेखा बिलाइयाव आबिरनि गाब सारफावना होनि। गोमो गोथां गोजा बायदि गाबजों थुनलाइनि फोथारखौ समायना खालामनि। नों दानागार आं दानागार बयबो खौसे जाना खालामलांनि जों बर' हारिनि जारिमिनखौ गोग्गोम समायना मेहेरगोनां। उदांनि दाउ
बिरबाय बायो नोंलाय अखोरां सा सा जोमैनि सेर सेर जेरै गोसो बेयावनो नों उदांनि नों मासे दाउ हाबिला बादि नों बिरथिंबायो उदां अखोरांनि बिखायाव नाथाय आंदि नों बायदि उदां नङा फिनजारियाव जोबनानै दोनजानाय गां हास'जानाय सासे बिगोमानि आं मासे दाउसो बिरनो हास्थायबायो आं नों बायदि उदां अखोरांनि बिखायाव नाथाय दुखुनांथाव आंहादि नोंनि बायदि गैया आबुं समायना गां आंदि गां हास'ना दोनजानाय फिनजारिनि मासे दाउ फिनजारिनिफ्राय आंखौ माब्लाबा समाव उदाङै हगारना होयोबोला बिरबायनो नाजाबायो आं नाथाय हाया आं नों बायदि बिरथिंनो गोजौ फारसे बिरनो नाजायो आं नाथाय हाया गाहाय फारसे आं गोग्लैफिनो खारखुमाबायनो नाजायो आं नाथाय हाया आं खारखोमानो आंखौदि बेसेबां थाल लाफा लाफा लायो फिनजारिनि दाउ होनना आंखौ जोबना दोनग्रा आंनि बिगोमा उदांनि नों मासे दाउ फिनजारिनि सिङावनो थानानै आं उदां गोजौ अखोरांथिं गाबा मोखाङै नायहरबायसै आंलाय नोंनि अखोरां सा सा बिरथिंबायनाय आं दिनै सोराङावबो मेगन खाना सनानि लामाजोंबो आगान सुरनो हाया खोमसिनि गेजेराव ब्लाव ब्लाव जोंनाय अरनि सोराङावबो आं दिनै आन्दायनांदों साननि सोराङावबो दिनै मानोबा आंनि मेगना खुवा खुवा आं नुनो मोनाखै गोसोआ दुखु जादोंबाबो मेगनजों मोदै बोहैयाखै गोसोआ अन्थाइ नङाबाबो दिनै मानोबा अन्थाइ बादि सोरबा आंखौ राव होदोंबाबो आं दिनै खोमा बेंगा दाउसिन दाउला जिबिफोर गाबदोंब्लाबो आं दिनै एसेबो खोनानो मोनाखै दिनै आं गुवार समायना बुहुमाव थानानैबो आं समायनाखौ नुनो मोनाखै लैथोनि उनाव लैथो बेसेबा गोजान लैथो बारनासो नुहुरदों आं बै हरै मारुआव गोजोननि संसार बारदै सिख्ला नै बारदै सिख्ला मिथिंगानि समायनासिन सिख्रि सिख्ला रंजाफायो नों बायदेमलाय सिदेमलाय बोथोरनि ब्रा ब्रा थिनहरनायाव जारा फाग्लानि खाम बुगदावनायाव देन्थामालि जाना मोसाफैयो नों हाजो हाला बिफां लाइफां रंजाखाङो दैमा दैसाफोरा खुसिजों बाज्ल'खाङो एम्बुफोराबो बोदोर जाना एब अं गाबना नोंखौ बरायहरो नै बारदै सिख्ला एखनब्ला नों रायखसि नोंनि सिमफ्लेनाय रागायाव गिखाङो सुबुंफोरा दाउसिन दाउलाफोरा थारैनो नंमारगौ नामा समायना सिख्लानावबो थाफानाय जिबौ गांसंनि रागा अमृतजों लोगोसे बिस नै बारदै सिख्ला अन्नानै रंजाफै बुहुमाव मिनि खुसि जाहोफै सुबुंखौ थाजिम खालामफै नोंनि गोथार आखुजों दा महर ला नों रायखसि नुजाफै नों हायनासि सिख्ला महरै मिथिंगा बिखानि बयबो मेगन खेबनायनि अराय जुलिनि हाबिलास जानायनि हांख्रायो बेखायनो नोंखौ बोसोराव सम सम रंजाफैनो अराय नेनानै थायो जिबिफोरा नोंनि रंजालि बैसागु मोसानायखौ फेलेंनि हामा गुवार लैथोमा बारलांनो जावलांदोंमोन आं नंखाय जिउ दिङा हरै गालांनो बालाबारियाव आगान गाननो देरहासारनि बिबार माला नाथाय हरखाब आं बागदावखांबाय फुं समा माब्लादि सानजौफु जाफैखो दोहो दोहो खामग्लिनाय बिदुङाव हायाखिसै थावरिनो आंनि जिउ सोलेर फागुन दाननि रानखाव गोसो बुहुमाव सिमब्रेनाय बारमोदाया आंनि जिउ दिङा संहायनांबायल' दुखु दाहा आंनि जिउ सोलेर रिंखांफैबाय खोमा गुदियाव हा फिसा हौवा दाउनि हब्रा हब्रा गाबनाय बोहैबाय दाहानि मोदै बाना सिरि सिरि आंनि गोसो बिहुङाव हनै मोनाबिलि खोमसियासो साग्लोबनोसै थेवबो खोनानो मोनाखिसै आं दाउ खौवौनि गोदै मिलौदो देंखो थांखिया आंनि जाफुंथों बै लामाखौ आसा खालामना मानो थादों जायहा समनि जेबो सिमायानो गैया लाखिनांगौ थाद'नायैनो बारलांबाय नाथाय लोगोआव थांफाग्रासो रावबो गैया जाय राहाखौ दिहुनना समा बारलांबाय बियो आरो गिदिंनानै माब्लाबाबो फैफिना दिनै जि दं बियो गाबोन मा जागोन बेखौ बै समासो फोरमायगोन जानजिनि दैहु जानानै मोनहैथों बे गोसो निजिरानि बिखायाव दै बायदि बुंजासे थाथों अननाय बे आंनि जिउनि खोनादों
गेदेमाफोरनि खुगानिफ्राय जाफुंनायनि फिथाइया जेब्लायबो थांखिनि आगानावसो थाबायो। थिखिनि बिजौ दांनायनि थांखि लानानै दावगालांथों आथिं थालानि आगान जानानै थांखियाव आंनि जाहाथे होबथा जाया। नायगिरदों आं अम्बासि हरनि दानखोमसि हराव नायगिरदों आं अखाफोरनि सोरां खोमसिनि गेजेराव राहा गोथे गोथे जाना हां लाख'हायै जाना थैहां थैहां आंनि जिउ सोरगिदिं नायहरदों आं नुनोबो मोनाखै मासे सांग्रेमानिबो मोस्लेर मोस्लेर सोरां मानोना गोजां बोथोरनि गुसु सुहाबनायजों सांग्रेमा एम्फौफोराबो बिलाइफोराव हाबसोजोब्बाय। नायगिरदों आं बै दानखोमसि हराव सोरनिबा हसिख्रावनाय गैया माथो रावबो दाउसिन दाउलानि गारां इसेबो आं खोनायाखिसै हरनि अखोराङाव नायदाव नायदाव थाबायलांदों आं बिलो सेर सेर जेराव गुसु सुहाबनाया गोबां लैथोनि बारजों गोजां बोथोरनि गुबुंले खुवाजों आंनि बिगुरा गोजां हाबबाय। नायगिरदों आं गोजां बोथोरनि खोमसि हराव रोहो रोहो अरनि बिदुं आंनि गोजां हाबनाय सोलेरखौ आं दुंखांहोनो खोमसिनि गेजेराव खारदाव खारसि नाजादों आं आंनि सुहाबनाय देहाखौ एसे गोजोन होनो। बेसेबा गिदिर अन्थाइयाव सोगदावना आं खुन्थेंबाय सुथि मोनोब्ला आंनि देहा सोलेर ख्रुब ख्रुब साख्रुबनायजों आं दलरै थाफिननांबाय। पुस माग दाननि गुबुंले खुवाया आंनि गोबा बिगुरखौ सोरखिना गोजांहाब होबाय। थैहाबना जेन सुथि मोनफिननाय बादि हरखाब सिथिब्रबबाय आं आय'। अखानायबोला सानजाहा जारां साना ओंखारबोगौ फुंबिलिनि जारौ साननि सोरां मोननानै दुंब्रुद साननि बिलिरनायाव आंनि गोजां हाबनाय सोलेरा दासो एसे एसे दुंखांफिनदों। आं दासो